हेलो गाइस खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आसा खालामो गासैबो नोंथांमोनहा मोजाङै दङ दिनैहाय आं मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअ देखायलांबाय थानाय जायो एसे नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना अननानै इनिफ्राय लोगोसे आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरोना अननानै थौदो बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ जागायलांबाय थानोसै दायो आं नैबे जिखिनिखौ माने खननो सोलाबाखैमोन आरोना मैयायो माने बुरजाथार दङ मैयायो माने आङो सुनानै लामनायखौ माने खननानै दोननो सम मोनाखै आरोना मोनाब्लियाव रानिजों थाफानानै बिनिखायनो दायो माने आङो खननानै दोननोसै आरो इखौ जमा खालामजोबनानै दोनथ'दों आरो आङो दिनै हराव ओंखायनो माने दायो आं खननोसै आरोना खनखांजोब्बाय आरोना आङो नै बेयो रानिनि गस्ला इनिफ्राय नै इयो पेन माने गस्लाखौ आङो नैयाव दोनगोन आरो रानिनि गस्लाखौ नै गस्ला दोनग्रा इयाव सोना दोनसिगोन आरो जि बुरजा जाबाय बिनि गस्लायानो माने बुंजोबखाबाय नै इनिफ्राय नैबे पेनखौहाय आङो नैबे बाल्थिं सिङाव दोनो आरो नागिरनानै मोननायनि माने गस्लाजों दोनजाबा आरोना नै बाल्थिं सिङाव सोना दोनो आरो आं बेनिफ्राय नै बियो बाबुनि गस्ला आरो बेखौबो आं गावनि आलनायाव दोनहैगोन आरो बेनिफ्राय नै बियो आंनि माबा आरोना बिहु फालि आरो माबा आर'नाइ दख'ना आरोना खनखांजोब्बाय आरो आङो बेनिफ्राय नै जोंहा नैबेयावहाय मानि थाखाय माने प्लास्टिक गानहोजोबदों आरोना फुलाव माने इयाव प्लास्टिक गानहोनायनि जाहोना माने जाहैबाय माने इयावहाय नै प्लास्टिक गानहोजोबना दोनदों आरोना जाहोना हौवाया माने इयावहाय माने बेलेग बेलेग माने माबा खालामदों आरोना बेलेग बिफांनि माने नैबेफोरबायदियाव माने नै बेबायदि गांखं सेराव माने फिसा नैयो नैबेयावहाय फिसा दं आरोना खिलिनाय इनिफ्राय बेफोरबायदिखौ माने हाख्लाबनानै बियो नैबेयावहाय माने हाख्लाबनानै बेबायदि थेन्थायाव माने हाख्लाबनानै बेबायदि खिलिनायखौहाय सोदेरना होफैदों आरो ओमफ्राय बेलेग बेलेग बिबार जागोन होननानै माने बिदि खालामदों आरोना देनांहाय माने बिबार बारबाथाय आं देखायगोन आरो बेलेग बेलेग कालारनि बिबार बारजोबगोन आरो बेलेग बिफांनि दालायखौ होजोब्बाय नालाय बिनिखायनो माने बेलेग बेलेग बारजोबगोन आरोना इयाव बेनिफ्राय देनां बिबार बारबाथाय माने आं नोंथांमोननिसिमबो एसे देखायनो नाजागोन आरो नै इलायथो माने ओंखारबायानो आरो खिलिनाया नै माने इखौ खाजाबना होजोबदोंमोन आरो ओरैबो खादों ओमफ्रायो नै खिलिनाया माने रोदोमबायानो आरो फिसानो ओमफ्राय नै इयावबो रोदोमबोबाय आरो थांजोब्बायानो आरोना मबाइलावहाय नुनानै माने बेफोरबायदि खालामनानै दोनदों आरोना बेनिफ्राय नै बिथिंजायबो माने नैबे फांसेयावबो बानायदों आरोना बियो नै बिदि बानायजोबनानै दोनदों आरो जोंहा रानिया आंजों खिथु खिथु थाबायफाबाय थायो माने सियार लानानै फैगासिनो जिरायनो नागिरदों इसोर मिनिलायथारदों सियाराव जिरायनोसै सना दे दामेन दे जिरायनो हागोन नोङो
नैबेयावबो सेस गायजोबनानै दोनदों आरो नै गलाप फुलखौनो फिसा फिसा माबानानै दोनजोबदों आरो नै खिलिहांजोब्बाय। नैयो अर्डार खालामदोंमोन दाख्लैयो थांबाय नै। बेनिफ्राय नैयो माबा किवि बेगरमोन आरो किवि बेगरखौ माने जावायनानै माने थांबाय नै। नैफोरबो खिलिजोब्बायानो नै। जि सान्दुं दुंखादों आरो ना दिनै एकदम फुंनिफ्रायनो सिथ्लाया सान्दुं एकदम दिनै। मा जाखो सना? सना मिनिलायदो नै। जोंहा सनाखौ नै दिनदलायाव दोनबाय आरो एकदम आथिङा नै दिनदलासिम एकदम बारलांनो नागिरखायो माने गोलाव जाथारबाय। सिगां उन्दैनिमोन आरो ना बेनिफ्राय नै गिदिर देरनानै दिनदलासे लावबाय मानसियानो। सना इयावनो गाखोनो नागिरबाय थायो आरो ओमफ्राय माने दासिमबो माबायाखै बख'ना दोनथ'वाखै। मिनिलायदो नायलाय। हैलां मैलां हैलां हैलां मैलां हैलां। Pak. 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 Dari semua Nina. Hiya. Baba. Baba. Hale hale. Hale hale. Iya. Iya. Engkan sih sana, engkan sih deh. Engkan sih. Engkara. Dia mbak tabai tak? Tabai tak mbak? Tabai dah, mami, tata. Tata selalu bawa ni. Tata. Tata. Mami, tata. Koko. Sana ke mami? Kenapa? Mami neng satu day. Mami नारें खाहैनोसै आङो बारियाव नारें एकदम सान्दुं गोसाथार जानायखाय माने नारें सरबत लोंनो नारें खाहैनोसै आरोना। नारें फिथाइया बारा रायाखै आरोना दाबोनो नै जाहाना थेवबाबो एसे बिदै ओंखारसिगोन। नै थिंजाय दङ। नै बैयाव थाइसे गिदिरथार दङ आरोना बेखौ खाहरनि आङो एकदम सिंथाराव। खाबाय नै थाइसेखौबो खानोसै आरो आं नै। थाइनै खाबाय आं नै। नारेंखौ हानोसै आरो नै। नारेंखौ हानानै सेबनोसै आरोना आङो। बाबा आं जगावहाय सिनिखौ सोनानै लाखाबाय नै इयाव। आबो सिनि जा नारें जा नारें जोबबाथाय जेबो खामानि मावनो हाथाराखै आङो। नायलाय बे नङा दे। जि बिदै ओंखारथारदों नै नारें खाजिया। आयु बिदैया रेजेरलांलायलायदों नै ओरैजाय। रानिखौहाय आं दुस्थ' खालामबाय थानायनि थाखाय सियाराव फज'नानै दोनबाय आरो नङाबा इयो दांदेरखाबाय थायो नालाय। नांगौ जानो दुगैयानो थागोन आरो इयो। गरमाव जि मोजां लोंनोसै दाना जि गरम जाखाथारदोंमोन नालाय दिनै एकदमबारे। थाइसेयानो जासिना ना नै थाइसेखौ आङो बानायला माने बुरजा जाहैनो बारा होनो हाया नालाय ओमफ्राय रावबोथ' गैखाया नालाय ओमफ्राय
ini kerja deh. Sekarang mau sekarang ya belum kan? Ini. Loंनोसै दानिया नै जि आराम खालारखो मिनिलायबाय रानिया आं नोंसो दाना बाबुआ स्कुलनिफ्राय फैयाखै आरोना नङाबा इयो लोंगौमोन दाखौ बाबुनो दोननोबो आरो गोखा जाना थागोन जे बेनिखायनो माने दोनला आरो स्कुलनिफ्राय फैबाय आरोना बाबुआबो नै बिदा बिनानाव सानैजों ओंखाम जाबाय बाबुआ गरम मोनदों होननानै नै लान्थियासो जाबाय गस्ला खुनानै ओमफ्राय रानिया नै माबा मेथाइबो बिगासिनो दं मेथाइजों जादों बिसोर ओंखामखौ रानि माम जानोसै नै जोगोनार ओंख्रि इनिफ्राय माबा नोरसिं बिलाइ होदोंमोन आरो नैयाव मा मेथाइ सेलायलायबाय थायो सानैजों ओंखाम जाखांनानै गेलेलायबाय आरो नै इसोरो सिलायाव रानियाबो गेलेबाय सानैबो गेलेबाय बिदा बिनानाव इदि बालाखौ लानाङा बालायाव गेलेनाङा सना फैदो बालायाव गेलेया फै मिनिलायदोंसो इयो ओइ नै बालाखौ सेस खालामजोबसिगोन इयो मामि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना आङो रानिया नै उन्दुनो नागिरबाय आरोना बिसिनायाव लेंगासिनो दङ रानिखौ फुथुनोसै आङो माने इदि सना उन्दुनोसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनलायगोन दोनसै मा